Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय। आं दायो आंनि पार्सेल फैदों आरोना। ओमफ्राय आं पार्सेल लायनो ओंखारदों हमकं तिनालियाव। दानि एसे सिगाङाव फन फैदों। अखा फ्रि फ्रि हागासिनो दं। दा ओंखारदों आरोना थांनो। एसे अखायाबो माने नागाराखै। नोंथांमोना दायो भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। आंनि पार्सेला मा फैदो। बिदिबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै आङो लोगोफोर। बारा दामनि नङा लोगोफोर only 469 निल'। आरबि रजे बसुमतारी नं त्रिबालेगरा समकं तिनालि माने अ एबार नायदो लोगोफोर केलसियाबो फानथाय आंसो लांदोंमोन फन फैदो नोंसो लांदो नों लायना फैनो माथो बे देन्जार दंथारो नै लोगोफोर उल्टासो जादो देलाय ओरै खालामलाय इयो आइलेस माबाखौ आइलेस होनलांबाय मुसुगुरखौ खेंग्रा बानायनाय ओमफ्राय नैयो काजल ओमफ्राय मा दं नायनो र' नै ब्रास गिदिर ब्रास खर'नाव देखायबा लाखादो ओमफ्राय नैबेयो आइलाइनार ओमफ्राय नैखौ नायनोसै र' बुरि जानानै बिदि देलायबावलायो बैसागुनि थाखाय बुरियानो बिदि देलायो आं बुरि दं आं हाबा जादों ओमफ्राय नायनोसै एबार हाबा जानानै मालाय देलायखानो लाबखाबाय लोगोफोर नायदो जोंजोबथारगोन माथो नै ओमफ्राय नै आयनाखौ नाय आयनाखौ आयौ साफाथार नै माथो नै नायदो लोगोफोर काजला ओमफ्राय ओरै मा iya mak masker nama oh masker masker aneh masker pun pelai made hai pai ikut hair straight kami siapa oh ikut punan ane ngisi enggak dokan ini kepunan ngisi enggak Roje masih still terna iya beri kau udah mutai mau karelang gue beri kau udah mutai ke kumai beri kau udah mutai nih kedai ayo nih kagli sih First time makeup kena ya, try खालामदों आरोना ओमफ्राय फैखाबायबो लोगोफोर दा बैसागुनि देलायनो मोनसिगोन दा बैसागो बेबादि हाबा जासिगोन नो होनफा होबाय थाना नोङो गमा दार नों थिनाया मानो होआखै माला होनफिननाय फनखौनो हराखै थिखालसिम थाना मोजांसिन दे ना इयो हेयार स्ट्रेटनिबो फैदों ओमफ्राय एफा बुरजा फैखायोथ' आरो So guys, बेसिमानो मेकआपा माने फार्स्ट टाइम आङो मांगायदों आरोना मिशोआवहाय ओमफ्राय आङो मांगायनायदोंमोन फैगोना फैया होननानै माने
अर्डार खालामनायदोंमोन आरोना ओमफ्राय सफैदों बिराद आङो माने गोजोननाय मोनदों आरोना दिनै स' गाइस एसेनोसै भिडिअ'आ बाय बाय